लोगोफोर गुवाहाटीनि गरसकनि नलपाराजि गामि बा नलपाराजि गामि बेवहाय 45 बर' नखरखौ जाबादि होस्रांदों उसेट खालामदों इभिक्सन खालामदों बेनि सायाव नोंथांमोना फंनैसो बुंनो थाखाय फैलायबाय। खाल बुंफुङाव जिरा थानाय निखावरि जाथिखौ जों जिरा थानायखौ बिथांमोना जोंखौ दिनै बासायाखिसै जों दिनै आलाय बिलाय जादों बर' हारि होननानै जोङो बिथांमोनखौ जों देरहासा होदोंमोन भट होनानै बिथांमोना जोंखौ दिनै बासायनांगौ होननानै जोङो सापर्टार खालामदोंमोन बिथांमोना जोंखौ दिनै सापर्टार खालामाखै। आंनि बुंनायखिनिखौ फैसा थाखा मोनबा जों मोनबा दिनै जोङो मालायनि हा राननायाव जों फाननो मा दखान दंमोन फैसा दखान खालामनो सानो दखान गैयामोन जों बिदि जिरायनो दखान गैयामोन जों फैसाजों जों बायनानै लागौमोन जोङो थैबा थैगोन जों गावथारगांसो खोफाथारै जोङो इयुनावनो जानायावनो जागोन बांलादेशनिफ्राय मानसि मालाया बांगाल हारिफोरा थानो मोनोबा जों मानो मोनालै ट्राइबेल हाब जों मानो थानो मोना जों नांगौ जों थैब्लाबो जोङो जेना नांगौ जीवन होगोन जोंहा दां रुफा गैया थाखा फैसा गैया जोङो इयावनो रानना होनाय जों सानो नांगौ जोंखौ बुथारनांगौसो गासिबो गथ' गथ' रानबो जों बेसे आलाय सिलाय जोंनि गथ' गथाय बेसे ओंखायनो खाना खानि उजियो फिसाफोरा लेंनानै उजियो अफिसफ्रा एसे अयना जों गावनो फट होआखैबा मन्दिरबो दोङो मनाखा फालियो। बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर'नि मोनफ्रोम आफाद जायफोर बर'फोरनि मोनथायनि थाखाय दावहा नांबोदों आरो बिटिआरनि जा सरकार आरो आसामनि जा सरकार हिमन्त बिश्व शर्मा सारनि जे सरकार बिजेपिनि जा सरकार बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। बिथांमोननि फारसे आङो मोनसे गोख्रों रावजों रिक्वेस्ट खालामो बिथांमोना थाबैनो बे उदखार खालामजानाय अत्याचार खालामजानाय नखरनि रिहेबिलिटेसननि थाखाय थाबैनो जोथोन लानांगौ थाबैनो माबा मोनसे नङा माबा मोनसे बिथांमोननो संस्थापन रिहेबिलिटेसन बा दखरसे थानायनि थाखाय आलो गोजोनै संसार जानो थाखाय हा दखरसे बा जायगा मोनसे नागिरनानै थाबनो होनांगौ आरो बिथांमोननि जा जेंना बेखौ सुस्रांनानै होनांगौ थारैनो जाथाया मा बेखौ बिजिरनांगौ। जोंनि मोनफ्रोमबो आफाद एबसुखौनो बुं बर थुनलाइ आफादखौनो बुं आरो राजखान्थि पार्टी मोननैखौनो बुं आरो बिटिआरआव थानाय जि सरकार प्रमद बर' सारनि जि सरकार गबिन्द बिथांमोननि जा सरकार बिथांमोनखौ आं बुंगोन बिथांमोना थाबैनो बै नखरफोरनि रैखाथिनि थाखाय बै नखरफोरनि मोजांनि थाखाय आलो गोजोनै संसार जानो थाखाय माबा मोनसे राहा लायो जेन बिथांमोना गावसोर जोथोन लानो हायाबाबो आसाम सरकारजों बिथांमोना सावरायनांगौ गोख्रों रावै सावरायनांगौ जे जोङो बर' फिसाफोरखौ बेबायदि आलाय सिलाय जानायखौ लुबैया बेबायदि बिथाङा गोख्रोङै दाबि दैखांनांगौ गोख्रोङै बिथांमोना गावनि जुक्तिखौ मतामतखौ लाखिनांगौ आसाम सरकारनि खाथियाव आरो थाबैनो नोंथांमोनाबो माबा मोनसे नङा माबा मोनसे जोथोन लानांगौ। बेवहाय जों सासे 1 दाननि गथ'खौ बेबायदि गोजांनाय बोथोराव हाजो एरियायावथ' गोबां गुसु जाबावो बेबायदियाव तम्बु सोंनानै बेबायदि थानांगौ जादों सासे 1 दाननिल' गथ' माने 1 मासल' जानाय माने गथ' फिसा माने खुदिया गोनां सासे बिसिनि थासारिखौ नोंथांमोना जुदि नुयोबा थारैनो दुखु नांगोन। स' बे हाया बर'फोरनिमोन गोदोबो दाबो दिनै आसाम सरकारा बायदिसिना आयेन कानुन दिन्थिनानै बेखौ बुंनो हागौ बे सरकारि हा बायदिसिना हा नाथाय आंबो बेखौनो बुंगोन बेयो मोनसे समाव बै हाजो एरियानि हाया बर'निमोन एसटि सुबुंफोरनिमोन बा बर' कसारि लालुं राभाफोरनिसोमोन। स' दिनै बिथांमोना बेबायदि सोङा हवा उदखाट बा उच्चेद बा होस्रांनाय खामानिखौ बोरै मावनो मोनखो
जों मिथिनो मोनदों बै 45 न'खरनि माखासे सुबुंफोरनि बुंनाय बादिब्ला बेवहाय मियाफोरखौ बांगालफोरखौ होस्रांनाय जायाखै, नाथाय बर'फोरनि गामिखौल'सो बार बार बेबायदि होस्रांबाय थायोनो आरो थांनाय समफ्रावबो बेबायदिनो खालामबोदों होननानै बिथांमोना बुंनो नाजादों। गासै बाथ्राखौ बिजिरनानै नायनांगौ आरो संस्थापननि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय गोख्रों बिबान लानांगौ आरो बै जायगायाव थांनानै जोंनि मोनफ्रोमबो आफादफोरा जुदि नुजाथि हैनानै गासै बाथ्राखौ जुदि सुलाद लायोबा थारैनो जोंनि बे थासारिखौ सरकारा नायफिनहरनो गोनां जागोन। बेनिखायनो जोंनि मोनफ्रोम आफादनि सायाव बे बिबाना थाहैबाय, जायफोर बर'नि मोनथायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि मोनफ्रोम खैफोदनि समाव खामानि मावबोदों, बैफोर आफादफोरा थांनानै खबर लाहैनांगौ आरो सरकारखौ गोख्रों रावजों दाबि होनांगौ। जोंनि बर' फिसाफोरखौ बेबायदि अत्याचार खालामनो सोरहा मोन्थाय दं? रावहाबो मोन्थाय गैया। दिनैनि थासारियाव बर'फोरा मोनसे गोख्रों हारि आरो बे गोख्रों हारिखौ रावबो बेबायदि गोसोबायदि अत्याचार खालामनायखौ जों सहायनो हाया आरो बेबायदि जोंखौ अत्याचार रावबो खालामनो हाया। दिनैनि थासारियाव दिनै जों BSc BTC BTR मोनबाय आरो बे मोननायनि उनावबो आरो जों माखासे बिथिङाव जों गोख्रोंबो जाबाय आरो बेबायदि बिथिङावबो जों दिनै बेबायदि अत्याचार खालामजानांगौ। बे बोरै जानो हागौ? लासै लासै बाथ्राया पलिटिसाइज्ड बा पलिटिकेल लाइनाव थांनो हागौ। जुदि पलिटिकेल लाइनाव थाङोबा राजखान्थि हान्जाफोरा बे मोनसेखौ ब्लेम खालामनायावनो समखौ थांगारहोगोन, नाथाय जाय अत्याचार खालामजादों, जाय बेबायदि थासारियाव गोलैदों, बिथांमोननि फारसे साननाय हनायानो फैयाबो जानो हागौ बा बिथांमोननि मावनांगौ खामानियासो बिथांमोननो जाबायदि रिहेबिलिटेसन होनांगौ बेसो थालांनो हागौ। बेनिखायनो राजखान्थिसिम बा राजखान्थिनि महर लायै सिगांनो बै जि जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय जोंनि बिटिआर सरकाराबो नाजानांगोन। आरो थारैनो नोंथांमोना नुदो भिडिअ क्लिप्सआव फुटेजाव नोंथांमोना नुदो बे ओनसोलारि सुबुंफोरा जाबायदि दाबि दैखांदों जे बिटिआर सरकारनिबो हेफाजाब लुगैदों बिथांमोना, लोगोसे आसाम सरकारनिबो भारत सरकारनिबो मोनसे नायफिनहरनायखौ लुबैदों। बेयाव नोंथांमोना नुदों फरेस्ट एरियायावनो एसे गाहायाव हायेन टाइपनि जायगायाव जे मियाफोराबो बांगालफोराबो न' लुनानै दं, नाथाय बिसोरनिखौ सिफायाखै, नाथाय बर'फोरनिखौल' सिफायदों। बे जोबोरैनो दुखुनांथाव होननानै आं बुंगोन। स' पलिटिसाइज जायै सिगांनो बा बायदिसिना हिंसानि थासारि जायै सिगांनो सरकारा बे जेंनाखौ फोजोबस्रांनांगोन होननानै आं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ बुंगोन आरो प्रमद बर' सारखौबो आं बुंगोन। फिन आरोबाव रिकुवेस्ट खालामगोन जोंनि आफादफोरा, जोंनि सरकारा, जोंनि बिटिआरनि सरकारा आरो लोगोसे बायदिसिना बर'नि आफादफोरा माबा मोनसे नङा माबा मोनसे स्टेप लायो, सरकारखौ गोख्रों रावजों दाबि दैखाङो, गोख्रों रावजों सरकारखौ बुङो जेन बैबायदि अत्याचारखौ जोंनि हारिनि सुबुंफोरखौ खालामनो हाया। खुलुमबाय।